हाग्रामा सार फैनायनि थाखायथ' आं एकदम गोजोननायानो बुहुत। बै थांनाय सरकारा EPL आ बिसिनिफ्राय जों जेबो गोजोननाय मोनाखै। दिनै साबसिन गोजोननाय फैदों आरो दा जोंनि BPF फैनायनि थाखाय। बेनि थाखाय आं हाग्रामा सारखौ साबायखर बावबाय, जाहाथे जोंनि थाखाय इयुनाव जोंनि बे सरकारखौ सालायबावनो हायो एबार 5 बोसोरनि आरो नेक्स्ट फैबावथों। बेनि थाखाय आं गोजोननायखौ जासिबाय गामिनि जानानै। बेनि बेलायावहाय बिसोरो माने मबिलाइज समावहाय गिदिर गिदिर खोथा होलांदोंमोन, उमुखखौ मावगोन, एरोखोम लामाखौ मावगोन, बबेबा हाखरनि ड्रेनखौ मावगोन होननानै। नाथाय बिथांमोनहा मावफुंनो हायाखै। जेरै खोथा होनाया गासिबो बिसोरना थगायजोबनाय। बेनि थाखायनो जोङो माने बिसोरनि सायाव मोनसेबो खामानिखौ जाफुंनायखौ नुवाखै। बेनि थाखायनो जोङो नैबे दा जोंनि BPF हान्जानि हाग्रामा सारनि जेरै खोथा होदों, जेरै खामानि जादों, दा बेखौनो जोङो गोसो गोरबोयै जाहाथे फैगौ इलेकसनफ्रावबो जोङो सारनि सायावनो 100% देरहागोन। MLAनि इलेकसन समावबो जोङो बेखौनो आसा खालामनानै दङ। आरो खामानिफ्रा मोनफ्रोमबो बिथिङावनो सारनि खामानिया जाफुंगासिनो दङ। गामि ओनसोलावनो होन बा माबा मोनसे बुस्थु राननायावनो होन, दा गासिबो माने पाब्लिकनि सायाव मोजां खामानि मावदों। जों बुंनानै बेखौ फोजोबनो हाया, माने रायजो राजायानो बेखौ बयबो मोनथिनानै दङ। दा जेरै खोथा होदों, जेरै जोङो सारा जोंनि सायाव खामानिफोरखौ माने ग्रेन्थि हिसाबै माने रिजाल्टखौ होखाबाय, दा जाफुंखाबायबो खामानिया। दा बयबो माने रायजो राजा जानानै माने गोसो गोरबोनि गोजोननाया सारनि सायाव फोथायनानै जोङो लाखिनाय जाबाय आरो। बे लामानि सायाव जोङो गोबां जोंहा थांलाय फैलायनि परिबेसनि थाखाय जोङो नांगौ, बेनि थाखाय जोङो होफैनायनि थाखाय बिराद बुहुत गोजोननाय फैदों। दिनै स्कुल कलेज बाजार जानाय बहाबा थांनाय लेनदेन जोंनि थाखाय गोजोननाया बुहुत गोजोननाय फैदों। दिनै जोङो 8 नं समस्थिनि जोङो प्रकाश सारखौ जोङो गोजोननाय बुहुत जासिबाय। जोङो बरिमुख गामिनि जानानै आङो गोजोननायनि सायाव गोबां गोजोननाय फैदों आरो। दिनै थांलाय फैलायनि थाखाय हेन थेन जोंहा गारि मथर जोंहा गोबां हाद्रिजों जानांगौ जायो बायद'। दा दिनैहाय जोङो जोंनि लामाखौ फोसाबना होनो थाखाय आंनि थाखाय गोजोननाय आरो रायजोनि थाखाय बुहुत गोजोननाय फैबाय। बेनि थाखाय आं गोजोननायखौ बयनिसिमबो आं जासिनाय जाबाय।